चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादजों मुंख्लं सान फालिदों। बर' रावखौ गेवलांहोनो 1974 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरखौ मान होनानै गोसोखांनानै दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान फालियो। चिरांनि बिरहांगाव बड'लेण्ड दरबाराव, जेराव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि नगेन्द्र नार्जारिया आरो मुंख्लंफोरनो एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे नेहाथारि सायखं बसुमतारीया बिबार बावजेननायनि उनाव गोबां सुबुंफोरा बिबार बावो। दिनैनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै खन्थाइ आवरायनाय, सावरायमेल आरो उन्दै गथ'फोरनिबो सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1973 मायथाइनिफ्राय जोंनि जा रमान हांखोनि आन्दलनमोन, बे आन्दलनावनो जोंना 1974 मायथाइनि दिनैनि सानाव गोबां मुंख्लङा, गोबां सुबुङा गावनि जिउखौ बावनो गोनां जादों। आरो बेफोरबायदिनो बे मुंख्लंफोरखौ मान बावनानै, गेदेमाफोरखौ मान बावनानै दिनैनि सानखौ जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जादों। आरो बेखौ जोङो दिनै फिरि फिरि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। जाउनाव बिथांमोननि जा थैनि बेसेन, बे थैनि बेसेना दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव फिथाइ थायनो हादों। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 28 सेप्तेम्बरखौ मानो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो, बेनि जाहोना जादों 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालि जोंनि बर' थुनलाइ आफादा जि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन, बे हाबाफारि लानायाव रमान हांखोनि थारमाने असमियानिफ्राय जोंनो रमान हांखो नांगौनि जि हाबाफारि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन, बे हाबाफारि लानायाव 28 सेप्तेम्बराव जि सोमावसारनाय, बे सोमावसारखालिनो जोंनि बरपेटा रडनि सानै जोहोलाव आमलाराम आरो शिबराम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोननिजों लोगोसेनो गासै बे सोमावसारनायावनो गासै 16सा बर' जोहोलाव जोहोलावजोआ जिउ खोमानो गोनां जादों। आरो बेसोरनि जि बिहोमा, बे बिहोमाखौ थुलुंगा लानानैनो दिनैहाय बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि नैबे 28 अक्ट'खौ गासै ज' खालामनानै 28 अक्ट'खौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। बे फोसावनायनि खार'ना जादों दिनैहाय जोंनि बर' राव आरो थुनलाइया बिथांमोननि जि बिहोमानि गेजेरजोंनो जोङो बुंनांगोन दिनैहाय बर' रावा 8 सिडिलाव हाबबाय आरो दिनैहाय एमएआवबो जोङो बिजों महरै जोङो थिसननो हाबाय। आरो गुबुन गुबुन जोंनि जि इन्टारभिउ, गेदेर गेदेर इन्टारभिउ, बे इन्टारभिउआवबो बर'जों बिजोंजोंनो जोंनि फरायसाफ्रा होनो हाबाय। आरो इयुनाव जोङो जोंनि राव आरो थुनलाइखौ आरो गोजौसिनाव लांबावनो हागोन, बेखौ जोंहा मिजिं दङ। Thank you.